लोगोफोर दायो नै बिबारनि निउ कालेक्शन दख'ना सफैदों गोबां सफैखादों आरोना लोगोफोर दिनैसो सफैदों ओंखायनो नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनानै होननानै आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांदो दे आं गांसे बेखेवनानै दिन्थिलांनोसै लोगोफोर ओमफ्राय नै बेयावनो जाहैबाय लोगोफोर नै बे स्टार्टिंआवहाय नै बियो मा कालार होनगोन बेखौ लेभेन्डारावहाय नै बे थान्दा फुल ओमफ्राय थान्दा फुल बे सफैबाय नै गोबाङानो नागिरदोंमोन नालाय सोर नागिरदोंमोन दायो लानो हासिगोन आरोना लोगोफोर नै सफैबाय नायदो थाब लाखादो बैसागुनि आगैमोन जाय फसायदों आरो बे डिजाइनावनो दस्रा कालार सफैदों जि मोजांथार बे कालारा मा कालार होनगोन बेखौहाय एस कालार ना मा होनगोन बेखौहाय मिन्थिला आङो कमेन्टआव कमेन्ट खालामहरनो हागोन सोरबा कालार मोनथिनायफ्रा आंनि गस्लाजोंसो मिलिबावबाय दख'नानि फुला ओमफ्राय नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां नुदोंना रियेलावहाय लोगोफोर एकदम मोजांखा नै जि मोजांखा बारा बुरजा नङा बियो पिसा थाब लायोबा मोनगोन टेस्ट नै बियो बिराद स्टाइलिश नुयो बेखौहाय रियेलाव साबसिन नुयो बेखौहाय लोगोफोर आरो गानबाथ' ओरैबायदि मोजां नुयो नोंथांमोनहा नै नायदो नै लोगोफोर बे दख'नाया ओरैबायदि समायना आरोना भिडिअआवहाय माबायदि नुदों मिथिया बाट रियेलाव बिराद मोजां आरो फसायखायो आरो बावदों बिबारनि निउ कालेक्शन माइ बिबारा निउ कालेक्शन सफैबावबाय आरोना बियो बयबो फसायो नालाय बे दख'नाखौ ओंखायनो दासिमबो दागासिनो एसे मोनबाय थागोन आरोना बे दख'नाखौहाय नायदो लोगोफोर रानि पिंकनि कालारखौ रावबो बासिनो हाखाया आरो ओरैबायदि मोजांखा नायदो नै फसायदोंब्ला थाब लाहरोबा मोनगोन आरो दे लोगोफोर दे बेबी पिंक लाभारफोरनि थाखाय बेबी पिंकआबो सफैलायबाय लोगोफोर बेबो सफैबाय नै बेखौबो लानो हासिगोन दायो बेथ' रियेलाव साबसिनथार भिडिअ जेरै नुदों बिनिफ्राय रियेलाव साबसिन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै नायदो नै लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर नै रेडआबो बयनिबो पसन्द नालाय रेडआबो सफैलायबाय नै दायो रेडखौ सोर बिदोंमोन नै दायो लानो हाखासिगोन दाख्लिना गैलामोन दायो गोदान सफैफिनबाय स' जाय बिदोंमोन दायो लाफिनदो आरो लोगोफोर आगैमोन फेभरेट कालार ओरैबायदि समायना बे दख'नाया लोगोफोर बुंनोनो नांला आरो ओरैबायदि समायना ना नायदो लोगोफोर जि समायना नुखाबाय आंजोंबो बेरफबखाबाय बयजोंबो समायखागोन बे दख'नाया आरोना गानबानो नायदो फास्रायाबो थान्दा गुरै नै जि मोजां नुखादों लोगोफोर फसायदोंब्ला थाबैनो स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार खालामहरदो एस कालार बेबो सफैबावदों बेखौबो गोबां नागिरदोंमोन नालाय दायो मोनफिनसिगोन नायदो बिराद साफा नुयो बेखौ स्टेन्डार्ड कालार आरो बेफोरो लोगोफोर स्टेन्डार्ड कालार गानग्राफोरनि थाखाय बियो एकदम इउनिक मोजां स' बिदिब्ला लाहरदो फसायदोंब्ला दायो आकाशिबो सफैबावबाय आकाशियाबो लाइट आकाशि बिराद फसायखायो बेखौथ' आङो पारफेक्ट खा बियो बुंनो नाङा ओरैबायदि बेखौ बयबो मोजां मोनखायो खेबसे नायबाथाय लाखायो आरोना बेखौहाय रियेलावहाय लोगोफोर नायदो नै नायदो मोजां मोनजानाय बिस्किट कालारा फैबावबाय आंनि फेभरेट कालार बियो आरो गोबांनिबो फेभरेट कालारखा बियो बयबो फसायखायो बेखौहाय दायो फैबावबाय लोगोफोर दायो एभेलेबल कालेक्शन बैसागुनि नायदो लोगोफोर बैसागुनि ओमफ्राय नायदो निउ कालेक्शन फैदों ब्लेक दख'ना बिराद नागिरदोंमोन ब्लेकनि कालेक्शना खम जाथारबायमोन जायनि थाखाय दायो बिबारनिफ्राय निउ कालेक्शन ब्लेक फैबाय ब्लेकआवहाय नैबे आकाशि ना मा होनो बेखौ आकाशि मोजां नुखादों आरो नै अयथासार समायदोंहाय जायनो नांगौ थाब लादो लोगोफोर बे क्रिमाबो सफैबावबाय नैबे क्रिमा नायदो
cream color खौबो मोनगोन नै दायो क्रीमा सफैबावबाय सोर नागिरदोंमोन नायदो झुमकाया बैग्रि बिबार झुमकाखौ बयबो मोजां मोनखायो नङा होनब्ला गानबाबो अहाखाया बेनिखायनो नै फसायदोंब्ला लाहरदो आरो क्वालिटियाबो मोजांथार जादों नायदो लोगोफोर स्काई ब्लू लाभारफोरनि थाखाय दालि कालार बिबारनि एबो फैबावबाय बेखौबो गोबाङानो फसायो आरोना लोगोफोर गोबाङानो फसायो बेखौबो स' बेखौबो लानो हासिगोन ओमफ्राय लोगोफोर नै गुफुरा दा माने बयनिबो फेभरेट जानानै दं आंनिबो फेभरेट आंथ' गांसे लाखाबाय मोजां मोननानैनो नोंथांमोनाबो जुदि गुफुर गाननो मोजां मोनोब्ला गुफुर लाभारफोरबा लादो नै अयथासार मोजां नुखायो गाननोबो बिराद मोजां बियो कम्फर्टेबल जै खनसे थेबबाय गुखालाबो आरो नायदो जि मोजांखा नै ओमफ्राय आरो नै लोगोफोर नायदो बे आकाशखौबो मोनगोन बिबारनि नायदो बेखौ बिराद मोजां नुयो गोबाङानो फसायो बेखौबो नागिरदोंमोन आरो बिराद फसायो बयबो नायदो नै बेखौबो मोनगोन दे लोगोफोर दे बेखौ आरो नेक्स्टआव मोननाय नंला दायो सोरनो नांगौ लाखादो होमबासो मोनसिगोन आरो बेबो बिराद मोजां गुरै गाननो लोगोफोर नै फोरनि थाखायबो कफिखौबो मोननो हागोन अफार दंजोबो दे दख'नाफोराव एसेबाबो नायदो लोगोफोर बैसागुनि नै जि मोजां नुखादों कफि कालारखौथ' लोगोफोर जाय फसायदों लाखादो कफि लाभारफोरनि थाखाय आरो लोगोफोर नै मेरुन कालार लाभारफोरनि थाखाय मेरुन बाटारफ्लाइफोरखौबो मोनगोन बेबो फैबावदों नायदो मेरुन कालार लाभारफोरनि थाखाय आरोना ओरैबायदि लेटेस्ट नै नायदो बे गाहायनि ओमफ्राय नैबे लोगोफोर आरो नैबे मेहेन्दिखौबो मोनगोन मेहेन्दी लाभारफोरनि थाखाय जि मोजांखा बेथ' आंथ' जि मोजां मोनदोंहाय मोजां मोनबाबो आंथ' लाबाय थानो हाया दखानिसो जाहैबाय नालाय आगैमोन गांसेयावसो प्रफिटआ थायो नालाय जोंना ओंखायनो थेवबो लायो थानो हाथ्राबा मालाबा गोसोफ्रा नायदो लोगोफोर बिराद मोजांखा नुखादों पिंक गांसे मोनबावगोन बे पिंकआ बिराद ट्रेन्ड दा माने पिंकखौबो लानो हागोन लाइफ साननानै रायज्लायथाराखै नामा नों नायदो नै आगैमोन बे पिंक आरो स्काई नै बिराद मोजां नुदों बेखौ गानबा आरो साबसिनै आरो गाननोबो बिराद मोजां बे दख'नाया स' फसायदोंब्ला लादो आरो गोबाङानो सोंहरदोंमोन ग्रिनखौहाय नायदो ग्रीन लाभारफोरनि थाखाय नैबे बिबारनि जापानी ग्रीन आरोना लोगोफोर बिराद मोजां बेबो गाननो कम्फर्टेबल थार ओमफ्राय नायदो नै जि मोजांखा नायदो अयथासार लोगोफोर नै दायो नैबे मै कालाराबो बयनिबो फेभरेट बियो आहाबो मै कालार गैया गाननाया लानाय जायाखै बाट लानांगोन मै कालार दख'ना गैया आहाबो नायदो लोगोफोर नै आगर ब्लेक होना होनायखाय जि समायना नुखादों नायदो नै ओमफ्राय नायदो नै पिंकखौबो मोनगोन बिबारनि नायदो बे पिंक बेहा बेबी पिंक आरोना गाननो ओरैबायदि गुसु कम्फर्टेबलखा बेहा इस हरन दामलांलायो नायदो लोगोफोर नै जि मोजांखाहाय लोगोफोर फसायदोंब्ला लादो नै जा नागिरो दावराय पियाज कालारखौहाय बेखौबो मोनगोन नोंथांमोनहा नायदो सफैबाय बे पियाज कालाराहाय ओरैबायदि मोजांखा लेटेस्टनो पियाजआ नायदो नै लोगोफोर लादो ओमफ्राय दे लास्ट
पिस देखायनोसै बेखौहाय नोंथांमोनहा जुदि ब्लू पार्पल कलर लाभार बा फान्थाव कलरनि फेभरेट बा फान्थाव कलरा लानो हासिगोन नै बेखौ बारा पिस गैला बियो बेखौ आरो उनाव नागिरबा मोननाय नंला सोर लानो साननानै दंमोन लाखादो नै नायदो ओमफ्राय नै जि मोजां लोगोफोर नै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय थेंक यू सो माच आरो जाय जाय पसन्द जादों स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार खालामहरनो हागोन लोगोसे स्ट'राव फैनानैबो नोंथांमोना लांफैनो हागोन जोंनि लकेशनानो जाहैबाय खैराबारि गान्जा सक खैराबारि टाउननिफ्राय पेट्रल पाम्पखौ बारनानै गरायसरनिफ्राय फैयोबा जालुकबारि बारनानै आरो बाय बाय